ये ये बीन्स बीन्स बोलो ना मैडम क्या खबर को क्या बोलता है मैडम जी क्या खबर को क्या बोलता है शर्म आता है गाइस मिनी मार्केट भुटानाव फैदों आरो ना मा दं नोंथांमोन देखायनो ओरैबायदि नुफेरै बुस्थु नै वा मा इलाय देंजार बुस्थु दङ नै गाइस ना अ बेखौ जों इन्डियाव दंखायो नै बेफोर इन्डियाव दङ दा नुफेरै बुस्थु देखायनो आं नुफेरै बुस्थु गैया ओ सब राइस बियो राइस सुवाबो हा बाजाराव लोगोफोर नै ओ नैबे राइस दे जोंनाव दङ नैफोर गैया खिन्थु लोगोफोर नैया नै फिथाइफोरा नै ओ गाइस नै लोगोफोर आसार नै आसार चिलि पिकल नै ओ गाइस नैबोथ' दंखायो नङा होमबा इन्डियाव लोगोफोर नै फिथा हाफा लोगोफोर देन्जार नुफेरै बुस्थु दङ लोगोफोर नै माने पेकिं खालामजोबखायो आरो ना वा राइस हा इके माने भुटान लेंगुवेज पुरा मार्केट नै लोगोफोर सोंनोबो गैयालै मानसिफोरानो बहा थांजोब्बाय नै लोगोफोर सोंजागौमोन दा सोंनोनो बहा थांजोब्बाय मानसिफोरानो गैला माथो बहा थांजोबग्रा आयानो गैला माथो अ गाइस नै रावबो केसारानो गैया गाइस नै जोंना भुटाननि सिख्लाफोरा मार्केटाव फैगासिनो नै इंडियन है सो सेम टू सेम वाव क्या चिली है बिग चिली है ये क्या है ओ चिली पाउडर है ये क्या है नारंग पमदन शो ये क्या है ये बीन्स ओ अच्छा है हमारा इंडिया में नहीं देखता अच्छा है कितना केजी हाफ टूर केजी का भाई किलो को 100 वाह गाइस ले जाएगा लांगोर लोगोफोर लांगोन